हेलौ लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायग्रोनाय जालायबाय। लोगोफोर आं दिनै मोनसे फिसासा भिडिअ लाना फैलायबाय आरोना। दा मा भिडिअ जागोन बियो नोंथांमोना नायनानै मिथिसिगोन आरोना। एसेबां गिदिर नङा भिडिअआ, आरो फारसेथिं नायनो थाङोब्ला बिराद गिदिरबो आरोना। लोगोफोर आङो मा खालामनो नागिरदों, माने दाबसे गामियाव माने हाबा दं आरोना। बे हाबायावनो माने बानायनो खालामनो लेंहरदों आरोना। दा आंहाबोथ' इसिबां माने हाबानि मन्दप खालामनो इसिबां माने रोंगौथि गैया आरोना। अब्लाबो बिथांमोना एसे बानायबाय थानाय नुनायखाय माने लिंफैदों आरोना। दा बिनि गेजेरावनो माने हाबानि मन्दप बानायनो होननानै बुङोब्लाथ' थार्मकलजोंनो बानायनो नागिरदों आरोना। थार्मकलजोंनो बानायनो होनो नागिरदों बिसोरो। दा बिनि गेजेरावनो मन्दपखौथ' जोंहा माने गोबां रोखोमनि बानायनो हायो आरोना। आथिखालावथ' गोबां माने डिजाइन खालामो आरोना मानसिफ्रा। दा बिनि गेजेरावबो जोङो नैबे मोनसे डिजाइनखौनो माने बानायथ'नाय जागासिनो आरोना। दा बिनि गेजेरावबो जोङो माने बेलेगबो बानायो बा बानायगोन आरोना। बिदिनो थालिरनिबो बिदिनो माने जाय न'खरा माबायदि नांगौ बा नागिरो बेबायदिबो खालामो आरोना। दा जोङो नैबे बानायबाय थानायखौनो बानायनो नागिरदों। दा बानायनायनि गेजेरावनो जोंहा जि मन्दप बेखौ साजायनो थाखाय माने माखासे बिबारनि गोनांथि जायो आरोना। बिबारखौ जोङो माने बायनानैबो मोनो आरोना। बायनानैबो मोनो, बे न'खर बिगोमानि खोथा जाहैबाय। जेसेबांनि बिबार बायनानै होयो बेखौ मन्दपाव माने थुनानै साजायनो हायो आरोना। दा बेखौ जोङो खालामासै। दायो जोङो आखाइजोंनो थोंजों माने बिबारखौ आखिदों आरोना। आखिनानै माने बै मन्दपाव माने थुना होसिगोन आरोना। दा उननि समाव जोङो बिबारखौबो माने बायनानै लासिगोन। दा देग्लाय माने आखाइजोंनो आखिथ'बाय थाबाय आरोना। दा मा बिबार आखिदों, माबायदि जादोंना जायाखै, आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आरोना। एसेबांथ' माने आखिनोबो रोंखाया, ओरैनो सिम्पोल माने आखिलाबायबाय आरोना। आखिलाबायनानै कालार होबाय आरोना। दा माबायदि जायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। आरो बिनि गेजेरजोंनो आङो नोंथांमोननो नैबे बाथ्राखौ सेयार खालामनो नागिरदों। मन्दपखौथ' रावबो खालामनो हायि गैया आरोना। बयबो हायो, गासैबो हायो। दा बबेबा गामियाव माने मानसिनि आंखाल जाबाय आरोना। खामानि मावग्राफोरनि आंखाल जाबाय। गामियाव सेंग्राफ्रा थाला। दा बे हिसाबैनो माने बबेबा गामिया माने मन्दपफोरखौ रिक्स लानानै मावनो गोनां जायो नालाय। बिराद मिहि आरोना बिनि खामानिया। दा मिहि हिसाबै आरो रिक्स लानानै मावनो गोनां हिसाबै माने बबेबा गामियाव मानसिफ्रा माने मावनो नागिरो आरोना। दा बे हिसाबैनो माने गोबाङा बेबायदि माने रावखौबो मोनै हिसाबै बा बबेबा गामियाव माने मानसि गैयि हिसाबै माने बेलेगखौनो माने फैसा गारनानैबाबो दायथ' होयो आरोना। रिक्स होनानै खामानिखौ मावहोयो। दा बे हिसाबै जोंखौबो माने रिक्स लानानै माने मन्दपखौ बानायनो थिनदों आरोना। दा बेसेबां जायो, बेसेबां आवगायो जोंबो मावनानै माने बानायनोसै आरोना। दा बिनि गेजेरावनो गोबाङाथ' एसे एनै गोरोन्थि जालांखागोन। बानायगासिनो, दासो जोङो बानायबाय थायो बा बानायनो सोलोंगासिनो आरोना। दा बिनि गेजेरावनो सोरनिबाफोर गामियाव माने गोथार जुलिनि मन्दप साजायनाय बा मन्दपनि खामानि मावनो गोनां दङब्ला नोंथांमोना खबर लानो हागोन आरोना। ओरैनोथ' बयबो मावनो हायो बे खामानिखौ, खिन्थु सम होनो हाया आरोना बांसिनानो। दा रिक्स लानो गोनांबो जायो नालाय। बे खामानियाबो बिराद माने मिहि। मोजां साजायोबाथ' सानथामनि बारासो नांगौ जायो आरोना। पेन्डेल खानायाव जेरैबायदि सम लायो, थिग बेबायदिनो नैबे मन्दपनि खामानियावबो बिराद माने सम लायो आरोना, मिहि नालाय खामानिया। दा अब्ला लोगोफोर नोंथांमोननोबो सोरनोबाफोर गोनांथि जायोबा मन्दप खालामनो बा बानायनो खबर लानो हागोन आरोना। जा हायो माने बानायनो नाजागोन आरोना जोंबो। दा मा बिबार आखिदों, मादि बानायदों बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोना। एसेबां मोजांथ' खालामनो हायाखै नालाय। टटेल 60टा पिस आर्ट खालामबाय आरोना। माखासेखौ हाख'नो दंबायो। दा माबायदि जायो नोंथांमोना नायलांदो आरोना। आं दिन्थिनोसै आरो बेकग्राउन्डथिं। नै लोगोफोर, नै बेनो आरोना। बेफोरबायदि बिबार आखिलाबायबाय आरोना आं।
नैबे जाहैबाय सिखिरि सिखिरिखौ आखिबाय बेबायदि बेनिफ्राय नै बिबारा इफोरबायदि आखिलाबायबाय आरोना इफोरबायदि फामि बिबार नैबे मा बिबार होनो जबा नैबे नै गलाप बिबार बेखौ हाख'वाखै लोगोफोरा हाख'नांगौ आरोना नै बेफोरबायदि आखिदों आरोना बेखौबो हाख'वाखै बेखौबो हाख'वाखै हाख'नांगौ बेनिफ्राय नै बेखौबो हाख'वाखै बेखौबो हाख'नांगौ दङ हाख'नांगौ दङ नै बेखौबो हाख'वाखै लोगोफोरनि बानायदों बेखौबो हाख'वाखै हाख'नांगौ दङ बेखौबो बेखिनियानोल'सै लोगोफोर हाख'नांगौ आरोना ओमफ्राय माखासेयाथ' हाख'जाजोबखाबाय नालाय आरो प्लास्टिकआव दंबाय लोगोफोरनि प्लास्टिकआव नायनो हागोन आरोना इयाव दङ आं दिन्थिनि र' नै लोगोफोरनि प्लास्टिकआवबो दंबायो आरोना बेयाव माखासे बुरजा दंबायो बिराद मिहि लोगोफोर बे खामानिया एकदम आखिग्रोना लानानै कालार होनांगौ कालार होखांना हाख'नांगौ आरोना दा बिदिखौ होआबाबो समाया आरोना ओरैनो थोंजोङै बानायबाबो मोजां नुआ आरो जोङो बिबार बायखाथारोबाबो मोजां जायो आरोना एसेबांथ' दाम लाया मा फोरमायो लोगोफोरनि बियो बिदिबो खालामबाय आरोना जोङो लाभ मिन्स अननाय मोजां मोननाय नङा होमबा ना अननाय मोजां मोननायखौ फोरमायो दा जोङो अनलायनायनि गेजेरजों मोजां मोनलायनायनि गेजेरजोंसो जोङो जुलिखौ जाबाय जेब्ला गोसो मोनसे लानानै दा जोङो बेखौ ओरैनो जास्ट फोरमायनो थाखाय बेबायदि बानायदों आरोना गोरोन्थि जायोबा निमाहा होदो बेबायदि बानायो आरोना बेखौ हाख'नांगौ आरोना दायो बेखिनियानो नै लोगोफोर होमब्ला बेखिनियानोसै भिडिअआ नोंथांमोना जुदि सोरनोबाफोर गोनांथि जायोबा खबर लादो आरोना आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो आरोना जायफोरनि गामियाव बेबायदि माने एसेबां माने मानसिफ्रा बानायग्रा गैया एबा माने बानायग्रा सम गैया आरोना बानायनो थाखाय दा बिथांमोना खबर लानो हागोन आरोना अब्ला बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर भिडिअखौ एसेनोसै गोजोन्थों।